प्रार्थना खालायदों प्रभुआ फैदो दिनै गोबां मानसिफोरा नोंनि संसाराव प्रभु बारफोरजों उरायफानाय बायदि सैताननि फाखनाव गब्र'नानै दं नाथाय आङो आसा खालायो मिजिंथियो दिनै जोङो जेसेबांनाखि नैबे सायनासालियाव सफैबाय दिनैनि जाय मेसेजफोरखौ रायगोन नैबे मेसेज रायनायनि दुवारै नैबे बोसोनफोरखौ बुंनायनि दुवारै जोंनि आत्मिक जिबनफोरा फोजाखांजागोन होननानै आङो फोथायनायजों आरज खालायो नोङो निस्सय खोनासंगोन होननानै जाहाथे जोङो गाव गावनि गोसोखौल' खोनासंनो हानानै फैगोन इयुन लाइफफोराव फिउचारफोराव जाहाथे जोङो मोनफा मोनफा इउज खालायलांनानै जाहाथे जोङो गुबुनफोरखौ शेयार खालायनानै टेस्टिमनिनि गेजेरजों माबा डिसकास खालामनायनि गेजेरजों जाहाथे जोङो बिसोरखौ इसोरनि गाहाम बाथ्राखौ खोनासंहोनो हायो जाहाथे जोङो बिसोरनो खोन्थालायनो हायो जाहाथे बै मोननै फिसाफोराबो जाहाथे नोंखौ बाख्नाय फैनो खाबु मोनो प्रार्थना खालामो जाय बिथाङा प्रभु दिनैनि शेयार पार्सनखौ मोनबाय जाय दा साखाथिफोरा प्रभु नोंनि गोबां खामानिफोरखौ मावफुंलांनांगौ बिसोरजों नोङो लोगोसे थादों बिसोरनि जिबनफोरखौ बिसोरनि खुगा सालायफोरखौ नोङो मोनसे इन्सट्रुमेन्ट्सफोर बायदि इउज खालायलांदों दिनैनि दिनाव नोंनि लागै प्रभु आफा प्रार्थना खालायदों प्रभु जाय दा नोंनि बोसोनखौ रायगोन प्रभु बिनि साखाथि बाखाथि गोबां सैतान बिसारुफोरा डिस्टार्ब खालायनो हागौ जाय ब्लाइन्ड लेम्पफोरा प्रभु दिनैनि बोसोनफोरखौ खोनासंनो फैबाय प्रभु बिसोरखौ मोनगोन मोजाङै मोजां दैदेनदों नोंनि गोथार गांखंफोरजों बोजबनानै लादों जाहाथे सैताना जोंखौ मुंबो आद्रि खालायनो हायैफोरबायदि सोरखौबा उन्दुनो ओंखारहोनायजों सोरखौबा बाहोनायजों सैताना जोंखौ गोबां आनजादफोर लानो हागौ जाहाथे बेफोरनिफ्राय गोजानाव लांदों बे सैतानफोरखौ बे बिसारुफोरखौ प्रभु प्रार्थना खालायदों प्रभु फैसोर आङो फोथायो जोंनि प्रार्थनाखौ नोङो खोनासंबाय होननानै आरो प्रार्थना खालायदों प्रभु फैसोर जाहाथे जोङो नेक्स्ट सेसनफोराव मोननानै जाहाथे जोङो नोंखौ धन्यबाद होबावनो हायो जाहाथे मोजाङै मोजां प्रभु सोर साक्सेसफुल खालामनो हायो प्रार्थना खालायदों प्रभु फैसोर जागायजेननायनिफ्राय लानानै नोङो जोबजासे प्रग्रामखौ नोंनो सालायदों नोंनि आथिङावनो गथायनानै होबाय बे गुसुंथार प्रार्थनाखौ जोंखौ पापनिफ्राय बासिना फैनाय नाजारेथनि जिसु ख्रिस्ट'नि मुङै जाथों आमेन